खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिआर हालामनि थाखाय जोबोदनो मोनसे गोजोनथाव खौरां थारैनो मख'नांगोन जे बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्लाया बे समाव गोजौ फारसे थांनायनि लामायाव थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिआर हालामखौ जौगाथाय खालामनो थाखाय बा बिटिआर हालामाव गोबां मोनसे गायसनथाय बा गुबुन गुबुन बिथिङाव बे समाव बिटिआर हालामखौ जौगाखां खालामनो थाखाय बे समाव आसाम सरकारनिफ्राय रांखान्थियारि गनायथि मोनदों आरो थारैनो मख'नांगोन जे बे बाथ्राखौ बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे बे समाव आसाम सरकारनिफ्राय 260 कौटि रांनि इनफ्रास्ट्राक्चार स्किमनि थाखाय गुबुन गुबुन बिथिङाव बा गुबुन गुबुन स्किमनि थाखाय बे समाव रांखान्थि गनायथि मोननो हादों। बे समाव बिटिआर हालामनि जे मोनबा जिल्ला बे मोनबा जिल्लायाव जौगाखांसिगोन। मोनबा जिल्लाया आरोबाव गुबुन गुबुन फसंथानफोर बे समाव गायसनबावनो थांगासिनो दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। बे समाव गुबुन गुबुन जिल्लाफोराव गोबां गेदेमा सुबुंफोरनि आरो गुबुन गुबुन जायगाफोराव बे समाव आरोबाव गोदान मोनसे फसंथानफोर गायसननो थाखाय सिगांदों बिटिआर सरकारा। बे समाव माबे जिल्लायाव आरो मा फसंथान गायसननो थाखाय आखायाव लादों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोनदों। बे समाव नोंथांमोननो फारि फारि फोरमायगोन ब्रेकिंनि हेफाजाबजों जे बे समाव बिटिआर सरकारा बा बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'आ बुंथिदों जे बबे जायगायाव मा बिथांखि लानानै बा मा स्किम बेवहाय गायसननो थांगासिनो दं आरो फैबाय थानाय समाव खम समनि गेजेरावनो बेखौ हाबाफारिखौ मावफुंनो थांगासिनो दं बेनि सायाव बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। बे समाव ब्रेकिंनि हेफाजाबजों फोरमायनो थाखाय आखायाव लादों। बे समाव मोनसे गिदिर फोसावथाय बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिदों। थामहिनबा बिथाङा खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिदों आसाम सरकारनिफ्राय 260 कौटि रांनि इनफ्रास्ट्राक्चार स्किमनि रांखान्थि गनायथि। बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिदों थामहिनबा फोरमायथिदों आसाम सरकारनिफ्राय 260 कौटि रांनि इनफ्रास्ट्राक्चार स्किमनि रांखान्थि गनायथि मोनदों होननानै आरो बेनि अनगायैबो गंद जिल्लानि बिएसएसनो मावख' एबा गुबुन खामानिनि थाखाय 50 लाख रां होनाय जागोन। थारैनो मोनसे बिग आपडेट जे गंद जिल्लानि बिएसएसनो मावख' एबा गुबुन खामानिनि थाखाय 50 लाख रां होनाय जागोन। थारैनो मख'नांगोन जे बर' थुनलाइ आफाद थामहिनबा गंद जिल्लानि बर' थुनलाइ आफादनो 50 लाख रां मावख' एबा गुबुन हाबाफारिनि थाखाय बिथाङा गनायथि होदों। थामहिनबा बिथाङा हरगोननि रादाय होदों। अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि थाखाय चिरां जिल्लायाव मोनसे गिदिर सेन्टार लुनाय जागोन। मुंदांखा देंखोगिरि मुंख्लं दैख्रं खुंगुर बसुमतारीनि थाखाय बड'फा कालचारेल सेन्टाराव बिथांनि मुसुखा आरो मेथाइ लिरनायनि मोनसे जायगा खालामनो थाखाय थांखि। बड'फा कालचारेल कमप्लेक्स क'क्राझाराव बिथांनि मुङै थामहिनबा दैख्रं खुंगुर बसुमतारीनि बिथांनि मुङै मेथाइ लिरनायनि मोनसे जायगा आरो मुसुखा लुनायनि थाखाय थांखि आजावदों बिटिआर सरकारा। गंद बिरसिलागांनि मुङाव स्टेडियाम लुफुंबावनाय जागोन। लोगोसे गंब्रै 2 कौटि 50 लाखनि आरोबाव स्टेडियाम लुफुंनाय जागोन आरो बेनि अनगायैबो गुबुन जायगाफोराव बिरसिलागांनि मुङाव जे स्टेडियाम लुफुंनाय जादोंमोन आरो थिग बेबायदिनो आरोबाव गंद बिरसिलागांनि मुङाव स्टेडियाम लुफुंनाय जागोन होननानै फोरमायथिदों। लोगोसेनो गंब्रै जायगायाव बा गुबुन जायगायाव 2 कौटि 50 लाखनि आरोबाव स्टेडियाम लुफुंनाय जागोन होननानै फोरमायथिदों आरो बेनि अनगायैबो फोरमायथिनो गुबुन हारिनि सिदु मुर्मु कानु मुर्मुनि मुसुखाखौ गायसननाय जागोनखौबो फोरमायथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा। खोला क'क्राझार दखरा एबसुनि बेन्दोङाव थानाय बाटिपारायाव 2 कौटि 50 लाखजों लुफुंजागोन मुंख्लं सुजित नार्जारिनि आबुं मुसुखा आरो गथ'सा पार्क आरो बेनि अनगायैबो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे खोला क'क्राझार दखरा एबसुनि बेन्दोङाव थानाय बाटिपारायाव 2 कौटि 50 लाखजों लुफुंजागोन मुंख्लं सुजित नार्जारिनि आबुं मुसुखा आरो गथ'सा पार्क। उदालगुरियाव बड'लेण्ड मुलुग सोलोंसालिनि मोनसे केम्पास लुफुंजागोन आरो गोजौ थाखोनि गेलेमु सोलोंसालिबो गायसनजागोन।
आरो बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे अदालगुरियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि मोनसे केम्पास लुफुंजागोन आरो गोजौ थाखोनि गेलेमु सोलोंसालिबो गायसनजागोन होननानै फोरमायथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा 260 कौटि रांनि जोङो इनफ्रास्ट्राक्चार जि स्किम्सफोर जों साबमिट खालामदोंमोन बेखौ एप्रुभ खालामबाय आरो जों दायो गोनां माखासे जोंनि माखासे इनफ्रास्ट्राक्चारफोर जोङो बेखौ लुफुंनो थाखाय थांगासिनो दङ। बेनि गेजेराव क'क्राझार जिल्लायाव गासै 53 स्किम दङ, चिरां जिल्लायाव 36 स्किम दङ, बाक्सा जिल्लायाव 22 स्किम दङ, तामुलपुर जिल्लायाव 27 स्किम दङ आरो उदालगुरि जिल्लायाव 37 स्किम बेवहाय दङ। आरो रां हिसाबै क'क्राझार जिल्लायाव 116 कौटि, चिरां जिल्लायाव 51 कौटि, बाक्सा जिल्लायाव 28 कौटि, तामुलपुर जिल्लायाव 23 कौटि आरो उदालगुरि जिल्लायाव 39 कौटि रां बेवहाय हमनाय जादों। आरो बेजों जोङो जोंनि माहारिनि बर' थुनलाइ आफादनि गासै 6 जिल्लायाव 50 लाखै रां होनायनि थाखाय बे अफिस लुनाय बायदिसिनानि थाखाय बेवहाय थिक खालामनाय जादों। अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि थाखाय चिराङाव मोनसे गिदिर सेन्टार डेभेलप खालामनो थाखाय रां हमनाय जादों। बेजों लोगोसे दैख्रं खुंगुर बसुमतारी बर' माहारिनि सासे रिभलुसनारि सिंगार, बिथांनिबो मोनसे स्टेचु आरो मोनसे मा होनो बिथांनि स्टेचु आरो बिथांनि मोनसे मोजां मोनसे मेथाइ लिरनाय मोनसे प्लेटफर्म मोनसे बानायनो थाखाय क'क्राझार कालचारेल कमप्लेक्सनि गेटआव थिक खालामनाय जादों, बेखौबो बेवहाय हमनाय जादों। गासै 6 बिरसिलागां बसुमतारीनि मुङाव मिनि स्टेडियाम बेवहाय हमबावनाय जादों, रां हमनाय जादों। आरो लोगोसे गंब्रै गासै 2.5 करोड़नि स्टेडियाम आरोबाव हमनाय जादों। बेवहाय बनरगावनिफ्राय लानानै खामार दैसा, पार्किजुलि गोबां स्टेडियामफोर बेवहाय दङ। आरो गुबुन हारिनि माखासे हिर' बिथांमोननिबो जेरै सिदु मुर्मु, कानु मुर्मुनि मुसुखा गायसननाय, दुर्गा मल्लनि गायसननाय, बेबायदिनो गोबां स्किम्सफोर बिथांमोननि मुङावबो हमनाय जादों। आरो बेवहाय इर'सन प्रटेक्शननिबो माखासे स्किम्सफोर दङ। आरो बिसेसकय जोंहा अडिट'रियाम लुनायनिफ्राय लानानै स्टेडियाम लुनाय बेखौनो जों बांसिन गोसो होदों। गोबां कलेजफ्रावबो हायार सेकेन्डारिफ्रावबो अडिट'रियामनि गोनांथि जादों, बेखौबो बे स्किमाव लानाय जादों। लोगोसे जोंनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारि बिथांनि मुङाव 2.5 करोड़नि मोनसे रां हमनाय जादों, जे एप्रुभ खालामनाय जादों। बे बाथिपारायाव साउथ क'क्राझार दखरा एबसुनि माखासे जोंनि बिबानगिरिफ्रा बेवहाय मोनसे हा हगारनानै होदों। दा बेवहायनो गिबि मुंख्लंनि मोनसे आबुं मुसुखा गायसननायजों लोगोसे चिल्ड्रेन पार्क आरो बेवहाय माखासे मेल मिटिं खालामनो थाखाय माखासे बेबस्था बेवहाय खालामनाय जादों। बे गासैखौबो लानानै जोङो 260 कौटिनि बे इनफ्रास्ट्राक्चार जि स्किम बेखौ आङो दिनै फोसावदों। आरो बेजों लोगोसे उदालगुरि जिल्लायाव बेवहाय गोबां स्किम हमनाय दङ। उदालगुरिनि गासै 10 समस्ति दङ। बे समस्तियाव थांनाय 4.5 बोसोराव मोनफ्रोमबो समस्तियाव मोनसे सुजित नार्जारि अडिट'रियाम लुफुंनाय जाबाय। बेवहाय आद्रा थानाय VCDC अफिसफोरखौ लुफुंजोबनाय जाबाय। बेवहाय गोबां नलेज सेन्टार गायसननाय जादों। आरो बेजों लोगोसे जोङो गुबुन जेरै फसंथान उदालगुरि कलेजनिफ्राय लानानै गुबुन कलेजफ्रावबो बेवहाय रां अनसुंथाइ होनाय जादों, हायार सेकेन्डारिफ्रावबो होनाय जादों। दा ओंखायनो उदालगुरि जिल्लाखौ जौगाहोनांगौनि थाखाय दिनै उदालगुरि जिल्लायाव गोदानै मोनसे इउनिभार्सिटि केम्पास लुजानो थांगासिनो दङ। बेवहाय NIT नि बाथ्रा दङ। आरो लोगोसे जे जोंहा स्पर्ट्स एकाडेमि हाइब्रिद एसे गोदान मडेलनि स्पर्ट्स एकाडेमि, बेवहाय अलिम्पिक स्टेन्डार्डनि माखासे साइक्लिं खालामनाय बेनिफ्राय लानानै सुइमिं पुलनिफ्राय लानानै गोबां प्रभिजन थानाय मोनसे स्पर्ट्स एकाडेमि प्राय 186 करोड़नि बेयो एप्रुभ जाबाय। दा बेखौबो जोङो थाबैनो लुगोन। दा ओंखायनो बे गोलाव सम जोंनि सोमावसारनायाव उदालगुरि ओनसोलनि आइ आफा रायजो राजाया जेरैबायदि मदद होदों, बेबायदिनो आथिखालनि जि बिटिआर सरकार जोङो बे ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय गोबां स्किम लानाय जादों। बे स्किमफोरखौ थाबैनो मोगथां महर होनो थाखाय जोङो खामानिखौ मावफुंनो थाखाय आखायाव लागोन।